हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर' सावथुननि मोनसे ट्रेलार लाबोदों आरोना बे सावथुननि मुङानो जाबाय जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 लोगोफोर नोंथांमोना पार्ट 1 खौथ' थांनाय बोसोरावहाय नुनो मोनदोंमोन एबार नुनो मोनगोन जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय एबार थियारि जानानै थादो आरोना रेडि जानानै था गरसे गरनै फैसा खामायनानै लाखालै बे ट्रेलारावहाय बे मुभियावहाय गोबां माने बर' हारिनि जारिमिन हाबनानै दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बे सावथुनखौ जाबाय दुर्गा फुजायावनो नुनो मोनगोन आरोना अक्ट'बरावहाय थ' जोंबो बे मुभिखौ लाबोनो नाजागोन जोंनि बे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बे गान्धीबारियावहाय बे माने पर्दायाव दिन्थिनाय जागोन आरोना बे सावथुनखौ लोगोफोर नोंथांमोना बे ट्रेलारखौ नायनानै नोंथांमोना माबायदि नांदों आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनाव लिरनानै फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर गोबां माने बे सावथुना जाबाय गोबां माने बर' हारिनि रोदा माने जारिमिन हाबनानै दङ आरोना लोगोफोर बेफोरबायदि सावथुनखौ लाबोयोब्लाना जोंफोरनि गोसोआवना ओरैबायदि देहा सोलेर माने दुंहावजोबो आरोना अर जोंब्लावनाय बायदि नाङो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ बे ट्रेलारखौ नायनानै नोंथांमोना माबायदि नाङो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर प्लिज नोंथांमोना नैबे सावथुन ट्रेलारखौ नायनानै लाबानो जाबाय थेंक इउ Nana Silputan, the best game of 2nd Battalion VLF. Moving to the right target, over. Copy that, over. Hari sigane ba hari sentiment. Serba lekar ngomong sih berkata dia. Aku komplek kita buah bangsungan. Bhutan. Jangan dia bisnis nukor pra. Jauh-jauh aja selingkar dalam. Bibu masih bunyi sih sabai. बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिन्जावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थानो आं आयंखौ जेरैबाबो नागिरना लाबोथारगोन लर्ड टके কৈছো তোর হিরো কোন 당들이 नोंसोर ओंखारला आयै माबा मोनसे खालामदो हाग्रा गेजेरमानि फाक्कानि लामा जाजोब्बाय जोंनि सरकारानो बिदिनोखा आधा घंटा टाइम दिलु किन्तु 1988 मायथाइ 27 जानुवारि 12 नं भुमका मालिगाव मा जाथाय जायामोन सारमोनहा मोजाङै मिथिखागौ जानांगौ ये तुम्हारा आखिरी मौका है जांगीला फायर लामाया एसे बेन्दों सार जेनेबा गावखांबाय था কি হৈছে কিহৰ ইমান চিঞৰ বাখৰ 10 soldiers injured and they need immediate medical support over encounter them immediately आंनि फिसाया बड'लेण्ड लायनो थांदों बर'लेण्ड संसान लेखुरि खेला